क'क्राझारनि गोजामसिन फाग्ला बाबा शिब मन्दिराव फुजा खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। फुजा खालामनायजों लोगोसे मन्दिरनि सोरगिदिं थासारिखौ नायगिदिंदों गाहाय मावफुं सोद्रोमाया। मन्दिरनि थासारिखौ नायगिदिंनानै थाबैनो बाउन्डारि वाल फेन्सिं लुफुंनानै होनायनि खोथा होदों। क'क्राझार सहरजों नांजाबनाय फाग्ला बाबा शिब मन्दिराव दिनै हरखाबै नायदिंफैनायजों लोगोसे फुजा खालामनायनि उनाव बे मन्दिराव रायजो राजाफोरनि गंसे गोनांथार मन्दिर हिसाबै बेखौ सिखाव दाखाथिफोरनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय मन्दिरनि सोरगिदिं वाल फेन्सिं खालामनो थाखाय गाबोननि गेजेरावनो इन्जिनियार लिंहरनानै खामानिखौ जागायनो बिथोन होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। आङो मैया मिथिनो मोनदों बे फाग्ला बाबा मन्दिराव फिसा मोनसे सिखाव जालांदों होननानै, सिखावा माबा मोनसे बिनिफ्राय लांदों। दा बेखौ खोनानानै जिहेतु क'क्राझारनि नोगोरनि गेजेराव सबसे गोजामसिम बे फाग्ला बाबा मन्दिरा दङ आरो बेवहाय बयबो फैयो फुंनि मोनानि आर'ज गाबनो बायदिसिना प्रग्राम लानानै। दा बेनिखायनो बेखौ सुरक्षा होनाया बा बिनि सुरक्षाया बयनिबो दायित्व। बे हिसाबै जिहेतु जों गभर्नमेन्ट दङ बेखौ थाबनो बाउन्डारि फेन्सिं खालामनायनि थाखाय आङो बिथांमोनजों रायज्लायफैदों आरो बेखौ गाबोननो इन्जिनियार फैगोन, बिनि उनाव कमप्लिट फेन्सिं खालामनानै होनाय जागोन आरो बे थानसालिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोननि कमिटिजों जोङो नेक्स्ट उइकआव रायज्लायगोन। क'क्राझारजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब जायगायाव दाखाथि खालामनाय बेयो मोनसे समाव जायो। माखासे सेंग्राफोर थायो जायफोर गोरिब गुन्द्रा न'खरनि, बिथांमोना बायदिसिना जेंनायाव गोग्लैयो आरो अब्लानो बेबायदि गाज्रि खामानिखौ मावो। दा बेनिखायनो जों नाजादों जे बेवहाय रावबो जाहाथे गाज्रि सिन्ता बा गाज्रि खामानिखौ मावा, बेनि थाखायनो बिथांमोनखौ एंगेज खालामनायनि थाखाय जोङो गुबुन गुबुन लामा बरनांगोन। माखासेखौ बरनाय जाबाय आरो जिखिनि दङ बिथांमोनखौबो नायै नायै गुबुन गुबुन खामानियाव जोङो एंगेज खालामनो थाखाय बिनि बेब'स्थाखौ लाबाय थागोन। ड्राग्स जानायनि थाखायनो ड्राग्स जानाया बयनिख्रुइबो जोंनि समनि थाखाय दुखुनांथाव आरो साव जाबाय। दा बेखौ लानानै जोंनि गभर्नमेन्टआव जोङो मोनसे पलिसि लादों चिलड्रेन्स एन्ड इयुथनि थाखाय। दा बेवहाय जोङो गामि गामि बिनि एवारनेस, इन्डिभिजुवेल लेभेलाव एवारनेस, स्कुल कलेज जेरावबो एवारनेस, बेखौ नैबे जुलाइ दाननि गरम बन्दनि उनाव जोङो मेसिभ खालामनाय जागोन।